दिनैनि भिडिअआव फुटबल प्रेक्टिस खालामनाय दिन्थिनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनांगौ सोरबा खेलारि जागोन सोरबा इन्जिनियार जागोन सोरबा डक्टर जागोन ने सोर मा जागोन बुंना लाखा गेलेनायावनो अ गासिबो खेलारि अखाफोरालाय मा जागोन हा फुटबलानो ए अखाफोरावनो थांनो हागोनलै केमेरा मोनसे लाना थांखा दे अखाफोर दे सिगांना लाबोनांगोन मा दोङो मा गैया मिटिं आरो गुडनि मिटिं जागासिनो बिमाफोरा सेल्फ ग्रुपनि मिटिं जागासिनो फारसेथिं फिसाफोरा फुटबल गेलेगासिनो आदामोना नोंसोरखौ नागिरबाय थादो बे ने फिल्डआव सानैदोलाय मौ गेलेनो फिल्डआवलाय फिल्डआ हाब्रु गोजा बेनिखायनो सिख्लायाव गेलेदो बिसोरो सोर जाया मानो सिगांनि फैनो नामा दासो रिफारिमेन्ट नामा माबाया दे राजा रानिफोर गेलेदो